चिरां जिल्लानि बेंटल गेटनि 31 नं सिराजा लामानि साखाथियाव गोदानै खुलिबाय S.I Neuro थेरापिस। नोंथाङा सानाय सुनाय बेरामजों भुगिनानै दं नामा? चिरां जिल्लानि बेंटल गेटनि 31 नं सिराजा लामानि साखाथियाव गोदानै S.I Neuro थेरापिस खुलिबाय। देहानि माखासे सानाय सुनाय बेरामखौ फाहामनो हायो बेयाव। बेनिखायनो नोंथांमोनहा जुदि देहानि माखासे सानाय सुनाय दंबा बे जायगायाव थांना नायजाहैनो हागोन। लोगोसे नोंथांमोना गोजान गोजाननिफ्राय फाहामथाय लानोबोला जायगायाव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदाबो खालामना होनाय जादों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर सानाय सुनाय बेरामजों भुगिनानै दङब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन। जानबुं नम्बर 7620160459। फारसेथिं बे फाहामथायसालियाव फैनानै नायजाफैनाय माखासे सुबुंफोरा नायजाना जोबोद मोजां मोनदों होननानैबो फोरमायदों। आङो न'आव एसे खामानि मावदोंमोन, बारि एवदोंमोन, ओमफ्राय बेहाय आङो गय फांसे फुदोंमोन, ओमफ्राय आखाइ ओरै आगसिथिं हाग्रा हमथुमनानै थाम्फै हहरदोंमोन आं। गयखौ फुनानै थाम्फै हमनानै बुहुरनायावनो सिङा डाइरेक्ट हारसिंनो ख्र' होनदों, क्रेक जानानै थादों। ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो माबाबाय, डाक्टारफोरनाव नायदों, गोबां डाक्टार नायदों, एक्सरा थुक्सा खालामबाय, बिदिनो मुलि जायो, दमायो, जाफिनो, आरो बेबायदिनो आं थाबाय। ओमफ्राय नै दाख्लै मथे जुन जुलाइनिफ्राय आंनाव दैज्लांनि एसे खामानि मावनानै खोथिया बाननाय मानाय मावनानै आङो बेन जासिनदों। माने ओरै फैफिननो हाला, ओरै खायलेंनो थाबाय आगसिथिं। ओमफ्राय आङो सिन्था खालामबाय, न'आवबो जों रायज्लायनानै नैबे बङाइगाव आगरालायाव आङो ट्रिटमेन्ट लाफैफिनबाय। ओमफ्राय सिगाङाव जा एक्सरा खालामदों बेबो बे एखेयैनो ओंखारबाय थायो। ओमफ्राय आङो बे आगराला सारजों रायज्लायबाय, बेखौ मा खालामबा मोजां जागोन होनबाय। नोङो मुलि जाबाय था, मुलि जाबानो बे बुस्थुआ थांगोन, आरो एक्सारसाइस खालाम होनबाय। आं एक्सारसाइसआ खालामबाय, बिसोरथ' मिडियाम खिथाहराना माबायदि खालामनांगौ मानांगौ। ओमफ्राय नै दा आंबो एखमबा 1 घन्टा 2 घन्टा एक्सारसाइस खालामनायाव अभार जालांबाय सानाया, बेनिफ्राय बेन। ओमफ्राय उनाव नैबेहाय बेंटलाव बिदिनो जोंनि माबा दंमोन आमाइ, बे आमाइया थांदों, बेजोंनो नाजाफैदोंमोन। बे आंनो खबर होबाय, गोबां मानसियानो हामदों, आरो नोंथ' सेंग्रासो, नों खस्थ' खालामनो हागोन, नोङो नैबे नाम्बारखौ लानानै कल खालामनानै बेनाव नाजाहैदो। दा आङो नाजानानै सानब्रैजोंनो आङो एसे प्रुफ मोनदों। दामाने आगसिथिं देबलांनाया माने फैफिनगासिनो, बिराद मोजां मोनदों आं दा निस्सय आङो मथा मथि हामगोननायखौ आं लाबाय दा। सानबैसे जाफैखो होनदोंमोन? आं सानब्रै, औ दिनैजों सानब्रै। सानसे लाबावगोन बायदि? आंनि साननायाव बिदिनो 20 दिनसो आङो फैनांगोन बायदि मोनदां। माने बिराद मोजां जाबाय। औ, आवगायनिफ्राय बिराद मोजां जाबाय, सानायाबो बिराद खमसै। माने दा एसे गुसु जाबाय नालाय, बे गुसुजों फुङाव बांसिन सायो एसे, आरो देहाया माने गुदुं जालाङोबा खम जालाङो, मिजौनाय गैला। माने मिजौनायाव बिदिनो माजे माजे ओंखारगोन बेबायदि। अके, गिबिसिनथारावनो नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों। जोंनि जेसेबांबो बाहाय चेनेलनि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बरायग्रोयो। प्रथमावनो जाहैबाय हेल्थनि, माने बाहाय जों मेडिसिन इउज खालामनाय जाया, बेखौ निउर' थेरापि होननानै बुङो, जायखौ माने जोंनि आसामाव इसेबां दाबो फेमास नङा आरो बुंनो थाङोबा। उइदाउट मेडिसिनै जोङो माखासे बेमारफोरखौहाय थिग खालामो, जेरै सिं सानाय थाबाय, सिनस्रि सानाय थाबाय, ओमफ्राय सोरहाबा ओरैनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस थाबाय, गोदनानि सानाय जायखौ बुङो, आखाइनि सानाय बा जरा जरा सानाय, बेफोरखौ जोङो माने उइदाउट मेडिसिनै माखासे जोंनि फर्मुलाजों जों बेखौ थिग खालामनाय जायो आरो। दा आङो सिगांथ' बेंटलाव दङमोन, दा बेंटलनिफ्राय नैबे सापागुरि बेंटल गेट खाथियाव आङो माने शिफ्ट जानाय जाबाय। शिफ्ट जानाया दा सप्ता खुंनायानो जाबाय। बाहायबो गोबां मानसि गोजान गोजाननिफ्राय फैनाय, थाफैनाय, बेबायदि माने दा लोगो मोनफैनाय जाबाय आरो। बेंटलावबा माने बेबायदि सुबिदा गैयामोन। थाफैनोबो हायो? औ, मानसिफोरा माने गोजाननि जायफोरा थांलाय फैलाय खालामनो हाया, जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनि फैयो, उदालगुरिनि फैयो, दिखियाजुलिनि, बक' साइडनि फैयो, दा बिसोरो फैनानै थाफैनायनि सुबिदाखौ दा बे जायगायावहाय मोननो हागोन आरो। दा बेड दंखायो, थानायनि थाखाय सुबिदा, दुगैनाय एरि गासैबो, माने जे हस्पिटाल बादि मोनसे माबा
फेसिलिटिया बाहाय दङ आरो बेनोसै मेनानो जाहैबाय बेक पेन जायखौ सिनस्रि होननानै बुङो सिनस्रि नङाबा मानसिया जेबो नङा सिनस्रि थाबाय सार्भाइकेल थाबाय ओमफ्राय बेबायदिनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस आरो माइग्रेन थाबाय बाहाय खर' सानाय जायखौ दाखा दाखा सानाय होननानै बुङोना गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि बेमारखौ जोङो उइदाउट मेडिसिननिहाय फाहामनाय जायो आरो सानबेसेसो लायो ट्रिटमेन्टआव बेयाव ट्रिटमेन्टआ माने बिनि फुरानाखौ नायनानै जोङो माबा खालामनाय जायो जेरै जागोदान मास मोनसेसोल' जादों बा मास मोननैसोल' जादों बे गुसुं समनि गेजेरावनो हामनायखौ मोनो जायफोरहा ओरैनो गोबाव बोसोर जाबाय जेरै 5 बोसोर 10 बोसोर बिनि ट्रिटमेन्टआबो एसे गोलाव जायो बिनिखायनो माने दा थानायनिबो माखासे सुबिदाखौ आङो होनो माबा खालामबाय आरो दा फिसनि बेलायाव ओरैबायदि माखासे कनसेसन दङ जायफोरा माने फैनानै थाफैगोन बिसोरनि थाखाय कनसेसन दङ माने खम खालामनाय जायो नाथाय दा बे सुबिदाखौ होजोबनाय हिसाबै बेंटलाव 500 थाखा लायोमोन दा ओरैनो जुदि जायफोरा पेकेज हिसाबै लायो पेकेज हिसाबै मावजायो बिसोरनिया खम जायो आरो जायफ्रा ओरैनो फैयो थाङो सानसेनि सानसे होलाङो बिसोरना पार माजे ट्रिटमेन्टआवहाय 600 थाखा जोङो आंथ' समाय मथे नङा दा आं बाहाय फुल टाइम होनानै दङ फुल टाइमा जाहैबाय आङो मानडेनिफ्राय लानानै सैटारडेसिम सनिबारसिम समबारनिफ्राय सनिबारसिमखौ आङो फुंनि 8टानिफ्राय लानानै बेलासिनि 7टासिमखौ आंखौ बाहायनो लोगो मोनगोन खालि उइकलि सानडे अफ थागोन आरो माबाफोर सोंहरनो फन नाम्बार औ जायफोरा बिनि सोमोन्दै सोंनो थाखाय गोसो दङ बिसोरनिसिम आंनि मबाइल नाम्बार दङ मबाइल मोननै नाम्बार मोनसे जाहैबाय 7601604459 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो आंखौ लोगो मोनगोन एनि टाइम हरनि समावबाबो लोगो मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जायफोरा गोजाननिफ्राय फैनानै थाफैनो थाखाय गोसो जादोंबा बिसोरो सिगांनो कन्टेक्ट खालामग्रोथों मानोना बेडनि माखासे लिमिटेसन दङ बेखौ एसे फननि गेजेरजोंनो सोंहरग्रोनाया मोजां आरो गोजाननि मानसिबाला देहायाथ' बिराद अबस्थाया गाज्रिथारमोन जेरावबो नाहैदों मास मोननै जाबायमोन आं ओमफ्राय दा इहाय फैनानै नानायजों थानोनो हायामोन आरो सानाय सुनाय बिस बेदेनाया ओमफ्राय दा अनेक मोजाङाव फैबाय आं दायो बे बिस बेदेनाया जानजियावल'सै आरो दा जानजियाव मिजौनाय बेल'सै सानबेसे सिकित्सा आङो सानथाम जाबाय सानथामनिफ्राय मैया गेप थाबाय ओमफ्राय दिनै फैबावबाय सानथामजोंनो हामदों सानथामजोंनो एकदम सोलिनो हायामोन देहायानो सानाय सुनाय बिस बेदेनाया सोलिनो हाथारामोन आरो ओरैबायदि जादोंमोन गारियावनो गाखोनो हायामोन आङो दायोथ' अनेक मोजां दा अनेक मोजाङाव फैबाय आरो दा खामानिखौबो थानो हाया नालाय मावग्रा मानसि एसे मावखानांगौ जाहैदों ओमफ्राय दा मोजां आरो दायो उन्दुनाय थानाय मोजां ओमफ्राय ओंखामखौबो थिबो जानो हायामोन इयाव फैनायनिफ्राय ओइ बायला हटेलाव ओंखाम एसे जालांबाय बिनिफ्राय एफा एफा जानो हानाय जाबाय आरो हा जोङो माबा बिजिनि फानबारि खुथियापारा